खुलुमबाय बियो बड'लेण्ड टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं संसार बर'आ दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ दिनैनिफ्राय आसामाव हरनि कारफिउ फोसावबाय आसामाव कर'ना बेरामिनि बिबाङा फैगौ सप्तायाव बांनो हागौनि सन्देह सुबुंनि जिउखौ लाना राजखान्थि खालामनो नाङा होनना खावलायदों गिबि मन्थ्रिया चिरां बाक्साजों लोगोसे मोन 9 जिल्लाखौ नागारना गासिबो जिल्लायाव 8 थाखोसिम फरायसालिफोरखौ आबुं बन्द जाबाय कर'नानि गाग्लोबनाय गिख्रंथाव महर लाफिननायनि थाखाय बिसायख'थि आय'गखौ दाय फोनांदों माद्रास गोजौ बिजिरसालिया माद्रास बिजिरसालिनि हुमखिनि उनाव कर'नाखौ लाना सांग्रां जादों बिसायख'थि आय'गा ओएनजीसीनि मावफारिया लांखारनाय जाथायखौ लोब्बा लाना सासे पुलिस कन्स्टेबल हमजादों आइएस परेल देवी दासआ कर'नानि गाग्लोबनायाव जिउ खोमानांबाय कलकाता नाइट राइडार्सआ पान्जाब किंग्सखौ 5 विकेटआव फेजेनो कर'नानि अलखद समाव सानैसो बलिउड आरो टीवी सेलिब्रिटिफोरा मदद होनो सिगांबोदों फिल्म इन्डास्ट्रिनि सासे एक्ट्रेसआ गावनि फंबायखौ बुथारनायनि दायाव हमजाबाय दानिया आबुं रादाब आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेंट अथरिटीआ दिनैनिफ्राय थामहिनबा 27 एप्रिलनिफ्राय 1 मेसिम हरनि कारफिउ फोसावबाय कारफिउनि समा हरनि 8 बाजिनिफ्राय फुंनि 5 बाजिसिम थागोन बे कारफिउखौ आसामनि गासिबो जिल्लाफोरावनो मानिनानै सोलिनांगोन जुदि सोरबा बेखौ मानिना सोलिया अब्ला डिजास्टार मेनेजमेन्टनि एक्ट 2005 नि सेक्सन 51 निफ्राय 60 सिमनि लोगोसे सेक्सन 180 आइपिसिसि आरो गुबुन लेगेलनि दाय फोनांनानै साजा होनाय जागोन फैगौ सप्तायाव आसामाव कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय बेरामिफोरनि बिबाङा बांसिननो हागौनि सन्देह खालामदों आसामाव कर'ना बेरामिनि बिबाङा बांसिननो हागौ होननानै सन्देह खालामदों सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया हिमन्त बिश्व शर्माया समबारखालि मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै फैगौ सप्तायाव आसामाव कर'ना बेरामिनि बिबाङा बांसिननो हागौनि इसारा होदों अब्लाबो 2 मे खालारखालिसिम आसामाव कर'नानि हेंथायै जुजिनायाव जेबो जेंना नुजाथिनाय नङा होननानै रोखायै फोसावदों सावस्रि मन्थ्रिया मुख'नो गोनांदि आसामावबो कर'ना भाइरासनि नैथि दोहौनि गाग्लोबनाया गिख्रंथाव महर लानायखौ होबथानो थाखाय आसामनि सावस्रि बिफाना हर सान खामानि मावगासिनो दं बेनि थाखाय रायजो सोरखारा गोदान बिथांखि आरो हाबाफारिखौ लागासिनो दं कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारिनि समाव आथिखालनि केयारटेकार बीजेपी सोरखारा रायजो राजाफोरनि रैखाथिनि खामानि मावनायखौ कंग्रेसआ हेंथा खालामनायजों लोगोसे बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्ट सिफायनायनि अजद होना बिसायख'थि आय'गनो मेम'रेन्डाम गथायनायखौ गोख्रों रावजों सोंखारदों गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ बबेखानि खैफोदनि समाव बीजेपी दैदेननाय आसाम सोरखारा रायजोफोरनि खामानि मावनो फावसायना थाया होनना बुंथिनायजों लोगोसे बे अलखदनि समाव सुबुंनि जिउखौ लानानै रावबो राजखान्थि खालामनो नाङा होननानै गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ हेंथा दोलोखौ गोख्रों रावजों सोंखारियो आरो सांग्रांथि होयो गिबि मन्थ्रिया बुंबावदों दि जाय हेंथा दोलोआ कर'नानि गिख्रंथाव थासारिनि समावबो कर'नानि हेंथायै जुजिनो थि गरन्थ लानो हायाखै बे हेंथा दोलोआ रायजो राजाफोरखौ लानानै जेबो सानाखै कर'नानि हेंथायै जुजिनो बिसायख'थि आय'गआ जोंनोबो बिबान होदों सुबुंथिनि स्वार्थआव बे बिबानखौ सोरखारा मावदों होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंथियो सोलोंथाइ बिफाना फरायसालिफोरनि थाखाय गोदान गाइडलाइन फोसावदों कर'ना भाइरासनि आथिखालनि थासारिखौ नायनानै आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिफाना गोदान गाइडलाइन फोसावदों सोलोंथाइ बिफाना फोसावनाय गोदान गाइडलाइन बादियै जायखिजाया जिल्लायावनो कर'ना बेरामिफोरनि बिबाङा 100 जायोब्ला 1 थाखोनिफ्राय 8 थाखोसिम गासिबो फरायसालिफोरखौ बन्द खालामनो बिथोन होदों गोजाम गाइडलाइनाव 5 थाखोसिमल' बन्द खालामनो फोसावदोंमोनब्लाबो गोदान गाइडलाइनाव 8 थाखोसिम बन्द फोसावफिनो नाथाय 9 थाखोनिफ्राय कलेज लेभेलसिम 50% फरायसाफोरखौ लाना क्लास जागोन आसामनि राङारि सावस्रि आरो सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया समबारखालि खौरांगिरि मेल खुंनानै बे गोदान गाइडलाइन्सखौ फोसावदों मुख'नो गोनांदि बे समाव चिरां बाक्सा बिश्वनाथ माजुलि डिमा हासाव चराइदेव हाइलाकान्दी दक्षिण सालमारा आरो सोनाब कार्बि आंलं जिल्लायावल' कर'ना बेरामिफोरनि बिबाङा सा 100 नि गाहायाव बेखौ नोजोर होयोब्ला मुख'जानाय मोन 9 जिल्लाखौ नागारनानै रायजोनि गासिबो जिल्लायाव दिनैनिफ्राय 8 थाखोसिम गासिबो फरायसालिफोरा आबुं बन्द थाबाय भारत हादराव कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया फिन गिख्रंथाव महर लानायनि थाखाय माद्रास गोजौ बिजिरसालिया बिसायख'थि आय'गखौ दाय फोनांदों भारत हादरनि आथिखालनि थासारिनि थाखाय समबारखालि माद्रास गोजौ बिजिरसालिया बिसायख'थि आय'गखौ दाय हमदों मुख'नो गोनांदि बिसायख'थि आय'गनि हेंथायै बुथारनायनि केस फोनांजायो होननानैबो माद्रास गोजौ बिजिरसालिनि गाहाय बिजिरगिरि सन्जीब बेनार्जीआ बुंथियो बेजों लोगोसेनो फैगौ 2 मे भट साननाय सानाव कर'ना भाइरासनि प्रट'कल मानिनानै सोलिनो थाखाय माबादि राहा लायो बेखौ 30 एप्रिलनि गेजेरावनो बिजिरसालियाव फोरमाय बिथोन होयो बबेखानि बिसायख'थि आय'गआ बेबादि खालामब्ला 2 मे खालि भट साननायखौ होबथानाय जागोन होननानै माद्रास गोजौ बिजिरसालिया बिसायख'थि आय'गखौ गोख्रै हुमखि होदों
माद्रास गोजौ बिजिरसालिया हुमखि होनायनि उनाव कोरोना भाइरासखौ लानानै सांग्रां जानो बिसायख'थि आय'गा फैगौ 2 मे एबा भट साननाय सानखालि कोरोना भाइरासनि प्रट'कलखौ नोजोर होनानै आरो बिसायख'थियाव देरहानाय बिजाथिफोरा रंजानाय आरो रेलीखौ होबथानो थाखाय बिसायख'थि आय'गा कोरोना भाइरासनि जुनिया गाइडलाइन्स फोसावदों। बिसायख'थि आय'गनि गाइडलाइन बादियै बिसायख'थियाव देरहानाय बिजाथिया लोगोआव सानैनि बांसिन सुबुं लाना फोरमानलाइ लायनो मोननाय नङा। बेनि अनगायैबो रावबो देरहानाय बिजाथिया रंजानायजों रेली खालामनो मोननाय नङा। बिसायख'थि आय'गनि बे नेमखान्थिखौ गासिबो राजखान्थि हान्जा आरो बिजाथिफोरानो मानिनानै सोलिनो नांगोन। नाथाय बिसायख'थि आय'गनि बे नेमखान्थिखौ साबेसेया मानिनानै सोलियो बेखौ समासो खिन्थागोन। मुंख'नो गोनांदि भट साननाय सानखालि कोरोना भाइरासनि प्रट'कलखौ नोजोर होनानै बिसायख'थि आय'गा फोसावनाय गाइडलाइनखौ बरायदों आसामनि राङारि सोलोंथाइ आरो सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। आलफा उदाङा ONGCनि 7 मावफारियाफोरखौ लांखारनाय जाथायखौ लोब्बा लानानै आसाम पुलिसनि सासे कनस्टेबलखौ हमदों। लांखारनाय जाथायाव लोब्बा थानायनि सन्देह खालामनानै हमजानाय पुलिस कनस्टेबलखौ 25 नं बेटालियन बसन्त बुरागहाय होननानै सिनायथिनो हादों। सदियाव थाखोमाना थाहैनाय समाव पुलिस कनस्टेबल बसन्त बुरागहायखौ समबारखालि पुलिसआ हमनो हादों। रिपर्ट बादिब्ला बसन्त बुरागहाया शिबसागरनि लाखु ONGCनि रिं साइडनि सिकिउरिटि इनचार्जमोन, जाय रिं साइडनिफ्राय आलफा उदां ONGCनि 7 मावफारियाफोरखौ लांखारदोंमोन। मुंख'नो गोनांदि आसाम राइफल आरो नागालेन्ड पुलिसआ नागालेन्डनि मन जिल्लायाव जथाय अपारेशन खालामनानै आलफाया लांखारनाय ONGCनि 2 मावफारियाफोरखौ सुक्रुबारखालिनो उदां खालामो। नाथाय गुबुन सासेनि बागै दासिमबो जेबो गुमुर गैया। ओरैहाय रैखाथि जवान आरो आलफानि गेजेराव गावलायनायाव ONGCनि सासे मावफारिया जिउ गोमादों आरो बैखौ रैखाथि बिफाना दोनखोमादों होननानै दाबि खालामदों आलफा उदाङा। नाथाय दासिमबो रोखा नङा आरो सैथोआ सोराङाव गैया। COVID-19नि गाग्लोबनायाव हादराव हाजार हाजार सुबुंनि जिउ खहा जादों। बे समाव आसाम हादरसानि गिबिसिन आइजो आइएस अफिसार पारुल देवी दासआबो COVID-19नि गाग्लोबनायाव जिउ खोमानांगौ जायो। मिथिनानै मोननाय बादिब्ला बिथांखौ कर'नाजों गाग्लोबनायनि थाखाय गुवाहाटीनि एपल हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, बिथाङा मैया थामहिनबा 22 एप्रिलनि फुंबिलि समाव जिउ नागारनांगौ जायो। मैया थामहिनबा 22 एप्रिल खालारखालि जालांनाय IPL मेचआव कलकाता नाइट राइडार्सआ पान्जाब किंग्सखौ 5 विकेटआव फेजेननानै 2021नि IPL दासिम फारियै खननै देरहाखांबाय। गिबियाव पान्जाब किंग्सआ बैटिं खालामना 20 अभार 9 विकेटआव गासै 124 रान टार्गेट होयो। पान्जाब किंग्स हानजानिफ्राय एम अग्रवालआ 34 बलाव 36 रान बांसिनै बुयो। हेनरिक्स, शामी, हर्षदीप आरो हुड्डा मोनहा साफायाव सासे विकेट लायो। ओरैहाय कलकाता नाइट राइडार्स हानजानिफ्राय यान मुर्गानआ 40 बलाव 4 4 आरो 2 सिक्सार बुनानै हानजानिफ्राय 47 रान बांसिनै बुयो। प्रसिद्ध कृष्णाया 3 विकेट लायो। मुंख'नो गोनांदि कलकाता नाइट राइडार्सआ दासिम 4 पइन्ट्स लानानै पइन्ट्स टेबुलाव 5थि फारिलाइयाव थाहैबाय। कर'नानि नैथि दोहौआव हादरनाङैनो सानफ्रोमबो हाजारनि बांसिन सुबुंनि जिउ खहा आरो गोबां स्टेटआव कर'ना पजिटिभ मोननाय अनजिमाया सानफ्रोमबो बांगासिनो, जायनि थाखाय गोबां देहा फाहामसालियाव एम आरो अक्सिजेन सिलिन्डारनि आंखालाव सैनांदों। बिब्दि अलखदखौ सुफुंनो थाखाय दायो सेलिब्रिटि सुनु सूद, गुरमीत चौधरी, अक्षय कुमार, सलमान खान, भूमि पेडनेकर, कुणाल कापूर आरो कार्तिक आर्यनमोना सिगांबोदों। मिथिनानै मोननाय बादिब्ला बलिउड एक्टर सुनु सूदआ टेलिग्रामनि गेजेरजों गासिबो हादरखौ खौसे खालामनो योजना खालामदों, जायाव बिथाङा इन्डिया फाइट विथ करोनानि जोहै सुबुंफोरखौ मदद खालामनो नाजागोन। टीवी एक्टर गुरमीत चौधरीआ बे समाव मदद खालामनो सिगांबोदों। बिथाङा देहा फाहामसालियाव एमनि आंखाल जानायखौ सुफुंनो थाखाय लखनौ आरो पाटना बायदि नोगोराव 1000 एम होनो योजनाथि खालामदों। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन देहा फाहामसालियावबो एम होनो थांखि लादों। बेनि उनाव बलिउडनि खिलाड़ी अक्षय कुमारनि मुंखौ लानो हायो। बिथाङा अलखद समाव मदद खालामग्रा गौतम गम्भीर फाउन्डेशनाव 1 कौटि रां अनसुंथाइ होदों। दायो सलमान खानाबो ओरैनो जिरायनानै थायाखै, बिथाङाबो फ्रन्टलाइन वार्कारफोरनो जाग्रा जामुं दैथायनायनि खामानि मावगासिनो। जोबथारनायाव भूमि पेडनेकर, कुणाल कापूर आरो कार्तिक आर्यनमोननि मुंखौ मुंख'नो हायो। बिथांमोनाबो माखासे गोनांथार खौरां आरो माखासे अलखदफोरखौ सुस्रांनो थाखाय ससियेल मिडियाआव थाबथानाय गैयाजासे गोनांथार खौरांखौ शेयार खालामगासिनो। लोगोसे सेलिब्रिटिफोरखौ बेफोरबादि गोनांथार आफादफोरखौ प्रमोट खालामनानै होनो थाखायबो खावलायदों, जाहाथे गासै हादोरारिफोरा बेफोरनिफ्राय थार गियानखौ मोनो। कानाडा फिल्म इन्डास्ट्रीनि एक्ट्रेस सानाया काटोवाया पुलिसजों हमजाबाय। पुलिसनि फोरमायनाय बादिब्ला सानायाया 4 मानसि लागायनानै गावनि असे फंबाय राकेशखौ बुथारहोदों। बे जाथाया जादों थांनाय 9 एप्रिलाव जेब्ला सानाया गावनि मोनसे फिल्म प्रमोशननि थाखाय गुबुनाव थांदोंमोन। पुलिसआ संदाननानै मोननाय बादिब्ला राकेशखौ हरनि समाव गोदना सेरथेना गोथै सह'खौ थुख्रा थुख्रा खालामनानै फुंनि समाव गोथैनि खर'खौ देब्रागुरि हालके हाग्रायाव गारखोमानानै दोनदों आरो देहानि गुबुन बाहागोखौ हुब्लि आरो गादाग होननाय लामायाव गारना दोनदों। बे इनाय खामानिखौ मावग्रा 4 लाइमोननि बैसोआ 25 बोसोरनिख्रुइ खम आरो बे खामानिखौ राकेशनि बिब' सानाया काटोवानि इसारायावसो खालामनाय जादों होनना मिथिनानै मोनो, जायनि थाखाय दायो सानाया काटोवाखौ पुलिसफ्रा हमबाय। फोरमायनाया मोजांदि दायनिगिरि सानियाया 2018 मायथाइयाव ओंखारनाय कानाडा सावथुन इदाम प्रेमाम जीवनमआव आखु लाजेनदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।